खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गावनि असे जोनोमगिरि बिमाखौ जों बयबो सिबियो आरो इसोरजों समान रुजुनानै लायो। जाय बिमाया गावनि असे गथ'खौ सानफ्रोमबो अननायनि दौलेंजों खानानै अरायसम गथ'नि मोजांखौ हास्थायबाय थायो। बेबादि बिमाखौ जों अरायबो अनसुलि जायो आरो सासे गथ'खौ बिमाया अननाय होनाय बादि रावबो गुबुना अननाय होनो हाया होननानै मिथियो। नाथाय बिनि गेजेरावबो खायसे आइजोआ बिमानि मुंखौ गोसोम दागो फोनाङो, जाय समाजनि नोजोराव माब्लाबाबो गनायजाथाव नङा। बेबादिनो मोनसे जाथाय जादों जेराव सासे बिमाया गावनि 4 बोसोर बैसोनि उन्दै गोरलै गथ'खौ गावनि आखाइजोंनो जिउ फोजोबदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बेंगालुर स्टार्टआप कम्पानिनि CEO सुषमा सेठ मुंनि सासे आइजोआ गावनि 4 बोसोर बैसोनि गथ'खौ लानानै गवानि गंसे सार्भिस एपार्टमेन्टआव बेरायनो थाखाय थाहैदोंमोन। नाथाय मंगलबारखालि सुषमा सेठआ एपार्टमेन्टआव गावनि 4 बोसोर बैसोनि गथ'खौ इनाय अनागारै सिथारनानै गांसे बेगआव सोनानै गंसे टेक्सिजों बेंगालुर फारसे खारखोमालाङो। नाथाय एपार्टमेन्टनि खामानि मावग्रा स्टाफआ सन्देह जानानै टेक्सि ड्राइभारखौ पुलिस थानासिम सिरियै लांखोमानो थाखाय कल खालामो। बिनि लेखायै टेक्सि ड्राइभारा लामा ससेयाव कर्नाटकनि गंसे पुलिस थानायाव गारिखौ सोना होयो आरो आइजोनि बेगखौ चेक खालामनो होयो। जेब्ला पुलिसआ बेगखौ खेवनानै नायो अब्ला 4 बोसोरनि उन्दै गथ'नि गोथै सह'खौ मोननो हायो। बिनि उनाव कर्नाटक पुलिस बिफाना सुषमा सेठखौ एरेस्ट खालामना गवा पुलिसनो गथायनानै होयो। दा गवा पुलिस बिफाना बे जाथायखौ लानानै गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। सुषमा सेठआ गावनि गथ'खौनो सिथारनायनि गुबै जाहोनानो जादों बिथाङा गावनि फिसायजों थांनाय 6 दाननि सिगांसो डिभ'र्स जादोंमोन आरो कर्टआ 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ गावनि बिफाजों थानो थाखाय बिथोन होदोंमोन, जायखौ सहायनो हायैनि सुषमा सेठआ गावनि उन्दै गथ'खौ इनाय अनागारै सिथारो होननानै मिन्थिना मोन्दों। जाय समाव हादोराव हिट एन्ड रान आयेननि बेरेखा गोख्रों सोमावसारनाय जागासिनो दं आरो बोथोरनि सोलायनायजों साग्लोबसारनाय खुवायाबो गोसारगासिनो दं। बेबादि समावनो हारियाना रायजोनि सनिपात जिल्लानि कंडाली सिमायाव मोनसे गिख्रंथाव गारि जाब्रबथाय जादों, जेराव दिल्ली पुलिसनि 2 इन्सपेक्टरआ जायगायावनो गारिजों नाख्रेबजानानै जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला दिल्ली पुलिसनि 2 इन्सपेक्टरआ हारियानानिफ्राय दिल्लीसिम फैबाय थानाय समावनो सनिपात जिल्लानि कंडाली बर्डाराव थामहिनबा माहारियारि राजालामा 44 आव गंसे गोथां थाव लाबोनाय ट्राक गारिजों गिख्रंथावै मोगा-मोगि सौग्रावलायो, जेराव इन्सपेक्टर दिनेश बेनिवाल आरो इन्सपेक्टर रणबीर सिंह सहाल बिथांमोना गारि सिङावनो नाख्रेबजानानै जिउ खहा जायो। सानैबो इन्सपेक्टरआ थैयाखैमोनब्लाबो हिट एन्ड रान आयेनखौ गिनानै ट्राक ड्राइभारफोरा रावनोबो खौरां होआब्लानो सिरियै खारखोमालांनायनि जाहोनाव गोख्रै फाहामथाय मोनैनि थाखाय सानैबो इन्सपेक्टरआ अबथिरा जिउ खहा जायो। बे जाथाया समबारखालि हरनि 11:30 बाजियाव जादोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननानै कंडाली पुलिस बिफाना जाथायसालियाव सौहैनानै जिउ खहा जानाय सानैबो अफिसारफोरखौ गारिखौ हाख'नानै दिहुननो हायो आरो पस्टमर्टम खालामनो थाखाय हस्पिटालसिम दैथायहरो। दा बे जाथायखौ लानानै दिल्ली पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिना मोन्दों। बर' समाजनि लाइमोनफोरखौ माब्लाबा दान मोनसेबो जास्लाब मोनै आरो माब्लाबा सप्ता मोनसेबो जास्लाब मोनै ड्राग्स फालांगि खालामनाय एबा ड्राग्सजों सोबख'जानानै गावनि जिउखौ थेर-बेथेर खालामना लानाय बायदि जाथायफोरखौ नोंथांमोननो गोबां खेब फोसावबोनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो बेफोरबादि गाज्रि थासारिखौ नुनानै हादरसायाव पुलिस खुंथाया जौ जुवा, ड्राग्स आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोनायजों लोगोसे माब्लाबा समफोराव गोख्रों सेबनाय हाबाखौबो मावबोदों पुलिस बिफाना। थिग बेबादिनो गोख्रों सेबनानै बाक्सा जिल्लानि सिमला पुलिसआ भेटा पावपुरिनिफ्राय ड्राग्स फालांगिरि खालामग्राजों लोगोसे आरो ड्राग्स सोबग्रा गासै 7 बर' सेंग्राफोरखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बागमारिनि 32 बोसोर बैसोनि हितेश गयारी होनना मिथिना मोन्दों आरो ड्राग्स सोबग्रा सेंग्राफोरा
फारियै 24 बैसो बोसोरनि जनिन बर', 20 बोसोरनि मिगिं मुसाहारि, 26 बोसोरनि धनजित बर', 29 बोसोरनि राकेश गयारि होनना सिमला पुलिसा मिथिहोदों। बेराफारसेथिं हमजानाय ड्राग्स फालांगि खालामग्रा हितेश गयारिनि स्कुटिनिफ्राय सिरिन्जजों लोगोसे गं 18 कन्टेनारजों आबुं ब्राउन सुगार पेकेट बोखांनो हादों आरो गुबुन गंसे AS01 FS 4353 एल्ट' गारिखौ पुलिसा जब्द खालामनानै हमनो हादों। दा गासैबो ड्राग्स बाहायग्रा साफ्रोमखौबो पुलिसा गावसिनि आवथायाव लानानै सेबनाय खामानिखौ जागायबाय होनना मिथिना मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर ओनसोलनि गं 8 फरायसालिफोराव थानाय बर' बिजोंनि थाखो 6 नि फरायसाफोरखौ 2024 मायथाइनि गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय ओंखारलांनो बिथोन होदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादा। बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि रावनि जानायनि थाखाय खुद्रिखांदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा। थांनाय 29 आगस्ट 2023 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों बे जेंनानि सायावनो सावरायलायनाय जादोंमोन आरो गनायथिबो होनाय जादोंमोन। बिनि उनाव आसाम सोरखारा जेब्ला बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फरायनायनि थांखि लादोंमोन। बे समावनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ हेंथायै गोख्रों हेंथा होनानै बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंजों फोरोंनांगौ होननानै गोख्रों दाबि दिखांदोंमोन। बेफोरबादि दाबि खालामबोसेयावबो 2024 इं मायथाइनि गुणोत्सव आनजाद खुंफुंनायाव थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया इंराजि जानानै फैयो। बेफोर जेंनाखौ लानानैनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा खुद्रिखांनानै फरायसाफोरखौ गुणोत्सव आनजाद लिरनायनिफ्राय जानगाराव थानो बिथोन होदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव मैया इउपिपिएल दोलोनि सुबुं गौमा जानायजों लोगोसे मोनसे गेदेर जयनिं हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। तामुलपुरनि कुमारिकाटायाव जानाय बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै सा 1100 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरानो इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। बिनि मादावनो बिपिएफ दोलोनिख्रुइबो सा 700 निख्रुइबो बांसिन इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों होनना मिथिना मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव खौरां बिजोङाव माखासे बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायफोरा सिगां समाव रज'योमोन नाथाय दा रज'लिया। बिथां हाग्रामा महिलारीया रायजो राजाफोरखौ गोबां थगायबोबाय आरो जिखिनि सोबख'नाय नासयनाय जिबादि राजखान्थि सालायलांबाय दा बेखायनो बिथांखौ रावबो मानिलिया आरो दरं उदालगुरि समस्तियाव बिथाङा बिजाथि होनो हानाय गोहो गैया आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफआ बिसायख'थियाव देरहागोननि पजिशनाव गैया आरो बुंबावदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां सुबुंफोरखौनो कन्ट्रेक्चुएल महरैसो साख्रियाव थिसनदोंमोन। कन्ट्रेक्चुएलआव मावनाय सुबुंफोरा नखर दैदेननो गोब्राब जायोमोन नाथाय आथिखालाव बिसोरखौ नखर सालायनो हानाय बादियै अरायथा साख्रिखौ खालामनानै होबाय होनना बुंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसेथिंजाय बिपिएफ दोलोखौ हेफाजाब खालामनो बिपिएफ दोलोआवबो बारग' डिएफअ अफिसार्स, रिटायार एसिएस अफिसार आरो गोबां सुबुंफोरा बिपिएफआव जयनिं जानायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो मैया क'क्राझार जिल्लानि आर'नाइ रिजर्टआव फैनानै क'क्राझार जिल्लानिनो भारतनि एक्स पारामिलिटारि फर्सनि सासे सोद्रोमा कमल कुमार दैमारिया बिपिएफ दोलोआव जयेन जादों। मोनथिना मोननाय बादिब्ला कमल कुमार दैमारिया भारतारि फाइकि हानजायाव 21 बोसोर साख्रि मावनानै भलन्टियार रिटायार लाना फैनानै बिटिआर हालामखौ मोजां नुयैलाय आरो बर' हारिखौ रैखाथि गैयैखौ मोनदांनानै फैबाय थानाय समाव फिन हाग्रामा महिलारी बिथां दैदेननाय बिपिएफ सरकारखौ हास्थायनानै खौरां बिजोङाव माखासे खोथा फोरमायदों दि जयनिं जानायनि गुबै थांखियानो जादों बिटिसि आरो बर' रायजोखौ फोथांनानै लाखिनायाव हाग्रामा महिलारी बिथांखौ चिफ बानायफिननाया गोनांथार। दिनै आं न'आव फैनानै गोबां रायजो राजाफोरनि दुखु खस्थ'खौ नुनानै आरो जोंनि ओनसोलनि मोनसेबो जौगायैखौ नुनानै बिपिएफ दोलोआव जयेन जादों होनना फोरमायथिदों कमल कुमार दैमारि बिथाङा।
थांनाय साननैसो सिगाङावसो भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा लक्षद्वीपआव मिथिंगायारि नुथाय आरो लैथोमायाव थानाय जिउआरिफोरखौ नायनो थाखाय बेरायहैदोंमोन आरो बिथांनि माखासे सावगारिफोरा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदोंमोन, जायखौ लानानै मालदीव हादोरनि साथाम केबिनेट मिनिस्टारफोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ इजराइल हादरनि गुलाम आरो सासे जकार होनना बुंनायजों लोगोसे गोबां आरजाथावै बाथ्राफोर बुंदोंमोन। बिनि फिनजाथाय महरै भारत हादोरा मालदीव हादोरखौ फिनजाथाय होनानै गोबां सोंखारिदोंमोन, जायनि थाखाय मालदीवनि सोरखारा गावसिनि एबा बिसोर साथाम केबिनेट मिनिस्टारखौ सासपेन्ड खालामनाय खौरांखौ नोंथांमोननो थांनाय साननै सिगाङावसो फोसावनानै होनाय जादोंमोन। दा बेनि लेखायैनो मालदीव हादोराव राजखान्थिनि जेंना नुजाथिदों। बेबादि राजखान्थिनि जेंनाया नरेन्द्र मदि बिथांखौ सावरायनायनि उनाव नुजाथिदों। मालदिभियान डेम'क्रेटिक पार्टिया मालदीव्सनि हादोरगिरि मोहाम्मद मुइजुनि हेंथायै न' कनफिडेन्स मसन लाबोनो साखाफारा जादों। मख'जाथाव दि मदि बिथाङा लक्षद्वीपआव दावबायहैखांनानै मोनसे पस्टनि गेजेरजों भारतारि सुबुंफोरखौ लक्षद्वीपआव दावबायहैनो खावलायहैदोंमोन। बिनि उनाव मालदीव्सनि इयुथ इम्पावारमेन्ट मेटार्सनि मन्त्रि मारियाम सिउनाया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेबादि सावगारिखौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायनि हेंथायै जेंना गोनां बिबुंथि होनानै टुइट खालामदोंमोन। गोबां सुबुंफोरजों गोबां जेंना गोनां बाथ्रा सोंखारि जानानै मारियाम सिउनाया गावनि टुइटखौ डिलीट खालामदोंमोन। बेनि उनाव मारियाम सिउनाजों लोगोसे साथाम मन्थ्रिफोरखौ मालदीवनि सोरखारा सासपेन्ड खालामदोंमोन। भारतजों दान्थे-बिदान्थे जानायाव मालदीव्सआव दावबायहैनो बुकिं खालामनायखौ भारतारि दावबायारिफोरा केन्सेल खालामदोंमोन। जायनि जाहोनाव मालदीव्सनि टुरिज्म एस'सिएशनाबो गावनि हादरनि मन्थ्रिफोरनि बिबुंथि होनायनि हेंथायै सावरायलायदोंमोन। मालदिभियान डेम'क्रेटिक पार्टिनि पार्लियामेन्टारि माइनरिटिनि दैदेनगिरि आली आजिमआ बुंदों, मालदीव्सनि गुबुन हादरनि नेमखान्थियाव दिदोमथि लाखिनो थाखाय समायखिरा लायो। जों नसुं हादरखौ गुबुन हादरनि नेमखान्थिनिफ्राय आलादा खालामनो थाखाय आथिखालनि सोरखारखौ गनायथि होनाय नङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।